गेदेमाफोर गिबियावनो गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरबाय बयखौबो आं बिराद गोजोननाय मोनदों कि नैबे दिनै जोंनि 65 एनुअल कन्फारेन्स बड' साहित्य सभायाव आंखौ इनभाइटेशन हरनानै दिनै आं बे अपरचुनिटिखौ मोनदों बे इभेन्टखौ एटेन्ड खालायनो आं एसे ओरैनो सर्टआव इन्ट्रडक्शन बुंनो सानसै आंनि बारै आं फोरमान ब्रह्म 2019 आव आङो UPSC आनजादाव पास जानानै आइ.ए.एस इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसाव जइन जादोंमोन आङो दा अरुणाचल प्रदेशआव डेपुटि कमिशनार हिसाबै लवार दिबां भेलि डिस्ट्रिक्ट रयिं तिनसुकिया सदियाजों नांजाबनायाव डिसि हिसाबै आङो दा दङ स' आङो बे प्रग्रामखौ एटेन्ड खालायनो आङो पुरा अरुणाचलनिफ्राय मैया फैनाय जादोंमोन बेबादि प्रग्राम जोङो बड' साहित्य सभाखौ गोदो उन्दैयाव बिराद एटेन्ड खालायोमोन जायगा जायगा जेरावखि जायोमोन बेहाय जोङो नाजायोमोन थांनो जेसेबांखि एक्जिबिशन फेयर जायोमोन बुक फेयर जायोमोन गोदो उन्दैनिफ्रायनो जों बिराद आङो हिसाबै एटेन्ड खालायोमोन बिराद मोनसे एन्थुजियाजम थायोमोन प्रग्रामखौ एटेन्ड खालायनो बड' साहित्य सभा जेलाखि एनुवेलि अर्गानाइज जायोमोन स' बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनै आङो नेहाथारि हिसाबै बे कनफारेन्सआव आङो अपरचुनिटि मोनदों दिनै जइन जानो बे आंनि थाखाय बिराद गोजोनथाव खोथा आरो जोंनि बड' साहित्य सभाया जेरै एभ्रि इयार बिदिनो कनफारेन्स अर्गानाइज खालायो बे बिराद मोनसे मोजां खोथा बिकज जों बयबो मोनथियो कि मोनसे जाथिनि हारिमु कालचार ट्रेडिशन लैंग्वेज सबसे इम्पर्टेन्ट मोनसे मुस्रि होननानै स' नंखायनो आं जेरै अरुणाचलावबो थायो अरुणाचलावबो गावसिनि ट्रेडिशन कालचारफोरखौ बिराद स्ट्रङै फल' खालायो गावसिनि फेस्टिभेल्सखौ बिराद स्ट्रङै फल' खालायो नाथाय आनफर्चुनेटलि बिसना दासिमबो बेबादि लैंग्वेजाव एसे लैग जानानै दङ नङाबा बिदिनो रिटेन स्क्रिप्ट बिसना अरुणाचलाव बिदि जेरावबो एनि कमिउनिटियाव बिदि गैया दा जोङो बिराद प्राउडलि बुंनो हायो कि जोंनि बर' लैंग्वेजा शेड्युल लैंग्वेजनि मोनसे लैंग्वेज दं होननानै आरो जोङो जोंनि बर' लैंग्वेजखौनो होन ट्रेडिशन कालचारखौनो होन डिफरेन्ट प्लेटफर्मसाव जोङो श'केस खालायबाय थायो बिराद डिफरेन्ट लेखा जों लिरो बर' रावाव जों बायदिसिना बिराद लेखा ओंखारबाय थायो जोंना मोनसे आर्ट कालचार लिटारेचार दङ स' बे प्रमोशनखौ लानानै जोङो बिराद मोनसे मोजां बुंनो थाङोबा बिराद मोजां जिनिस जायो बे बिकज आजिखालिनि मोनसे एनि कमिउनिटिनि मोनसे बेसिक कैरेक्टरिस्टिकानो जाहैबाय मोनसे लैंग्वेज कल्चर ट्रेडिशन्स so that's why माने it's really overwhelming जोंनि थाखायबो आंनि थाखायबो कि जोंना सब समय बर' हारिमु हिसाबै बर' ट्रेडिशनल आर्ट्स हिसाबै लिटारेचार हिसाबै जोङो सब समय आवगायाव दङ जेसेबांखि नर्थ इस्टनिबो जेसेबांखि ट्राइबेल कमिउनिटिस दङ जोङो आवगायावनो थायो सब समय जोङो बिदिनो जेसेबांखि डिफरेन्ट आर्ट फर्मसआव जोङो प्रमोशन खालायनायाव स' बेखौनो सेस्था खालायबाय थानांगौ आरो जोङो एडमिनिस्ट्रेसनावबो थानानै जोंबो बिदिनो सेस्था खालायबाय थायो कि जोङो गोबां आलदा जायगायाव थाबाबो जोंनि गावबागावनि ओन कालचार ट्रेडिशनखौ जों सब समय फल' खालायनो नङाबा बेखौ प्रमोशन खालायनो दा फैगौ 26 जानुवारि रिपाब्लिक डे सेलिब्रेशन जानो नागिरदों जोंनि जायगायावबो आंनि डिस्ट्रिक्टआवबो स' आंबो एबार बेखौनो एसे सानगासिनो दं कि जोंनि ट्रेडिशन कालचारखौबो आङो बे 26 रिपाब्लिक डे सेलिब्रेशन्सआव आंनि डिस्ट्रिक्टआव मारै आङो सेलिब्रेट खालायनो स' जोंनि बर' कालचारखौबो देखायनो आङो जोङो नाजागासिनो दङ
आरो आंनि साइडनिफ्राय सबसमाय बे थागोन कि आं जेरावखि थाङा आंनि बर' जेसेबांखि कालचार ट्रेडिशन्सखौ दङ बेखौ श'केस खालायनो बेखौ प्रमोट खालायनो लास्ट टाइम आं जेला 2 years back 2 बोसोर सिगां आङो मोनसे दामानेन दिउआवबो दङमोन बे दिउनि आङो होमबा बे समनि डिसिबोमोन होमबा जोङो बे नर्थ इस्ट कालचारेल काउन्सिलखौ लेंहरनानै जोङो बै समाव मोनसे बिदिनो नर्थ इस्ट फेस्टबो अर्गानाइज खालायदोंमोन अफाय जोङो जोंनि बर' मोसानाय रंजानाय बाखि बायदिसिना जोङो ट्रेडिशनेल कालचारखौबो देखायनाय जादोंमोन स' बेनो आंनाबो बेनो मिशना बेनो थायो कि जेलाखि आङो एडमिनिस्ट्रेसनाव दङ जायगा जायगा जेरावखि थाया बायदिसिना बिसिबांखि गोजान थाया गावनि ट्रेडिशन कालचारजों सबसमाय रुटेड थानानै लाइक नट अनलि रुटेड बाट गावनि ट्रेडिशन कालचारखौ सबसमाय बाखि जायगायावबो श'केस खालामनो ताकि मानसिफ्राबो मोनथिनो मोनो कि जोंना नर्थ इस्टआवबो बेबादि मोनसे कालचार ट्रेडिशन दङ होननानै मानसिफ्रा मोनथिनो मोनामोन फ्रेंकलि स्पिकिं माने बुंनो थाङोबा बिराद मानसिफ्रा दासिमबो मोनथिया कि जोंना बर' बेबादि दङ होननानै ओमफ्राय बेबादि जोंना एफा रिच कालचार ट्रेडिशन दङ होननानै स' नंखायनो जोङो स्पेसियेलि जाय अफिसार्सफोर दङ माखासे जों जायखिया एमप्लयिसफोर दङ बायदिसिना जायगायाव थानानै जोंनि मट'आबो बिदिनो जानांगौ कि जोंनि गावबा गावनि अन ट्रेडिशनेल कालचारखौ जोङो सब समाय आवगाय जों प्रमोट खालामनो लानो होननानै स' आंनाथ' बिदि बांद्राय जेबो स्पेसियेल मेसेज बुंनांगौ गैया इन टार्म्स अफ केरियार और माबा बेफोर आं ओरैनो गाइडेन्स होबाय थायो जेसेबांखि जाय सापर्ट लुगैयो मा लुगैयो बाट थेवबाबो सोरबाफोर दंमोनबा बेफोर आंखौ डाइरेक्टलि कानेक्ट खालामनो हागोन एनिथिं आंनिफ्राय हेल्प नांगौबा सापर्ट नांगौबा आरो अरुणाचलावबो एनिथिं माने एनि काइन्ड अफ सापर्ट माबाफोर अर्गानाइज खालामनांगौबा माने खालामनो हागोन आं सब समाय बेखौ आवगायाव फैगोन आङो हेल्प खालायनो स' बेहायनो आङो बयखौबो माखासे आरो बयखौबो फिरसे आङो बेखौनो होननो थाङो कि एनिथिं जोंनि सबसमाय जोंना बर' ट्रेडिशन कालचारा सबसमाय आवगायाव थानांगौ सबसमाय जोंखौ प्रमोशन खालामनो नाजानांगौ स्पेसियेलि दानि जेसेबांखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरखौबो मोनसे जोङो सेन्सिटाइज खालामनांगौ एवेर खालामनांगौ कि जोंनि बर' ट्रेडिशन कालचार गासिबो लेंगुवेजआ बेसेबां जोंना रिच आरो बेखौ जोङो जेरैखि जाया जोङो बेखौ लांबाय थानांगौ होननानै स' बेहायनो आङो आंनि मेसेजखौ फोजोबसै आङो बड' साहित्य सभानि जेसेबांखि अर्गानाइजिं कमिटि प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जेसेबांखि दङ आरो बाखि जेसेबांखि गेदेमाफोर दङ आङो गोसो गोरबोयै आङो आरो खेबसेबाव आङो खुलुमहरनाय जाबाय आङो आरो बेहायनो गोसो गोरबोयै खेबसेबाव बयनिफ्रायबो आङो थेंक इउ जासिहरबाय थेंक इउ स' माच